हामबाय दिनै बेलाइखेनो तंथबखा अबखाय दिनै लाइभ बुमांनाय जों साइमानो दिनै पार्टी आईपीएफनि 2009 नि हयते जों लगातार मुभमेंट खायफायो फियाबा ताकलाय दिनै मुभमेंट बेलाइखेनो गाहामखौ बुंनाय तामनोके दिनै महाराज पदकिसुनि चेष्टा बाय मनि वानसो बुंबाय जों दिनै पार्टी आईपीएफनि तैतिफ्रा मावथा जों जयेन्टलि थांलाय दङ दिल्लीआव जों जयेन्ट मुभमेंट फर टिप्रालेण्ड एन्ड ग्रेटार टिप्रालेण्ड इसोर तयै जों दिनै आवाजनि सानाय तैबो जों साइमाखा प्राय हाजारनि उपर बरक अलरेडि फायखा जों दिल्ली थांनाय तै जों दिनै प्रग्राम शेड्यूल खायजाक 30 तारिख 1 तारिख आरो 2 दिन बागै जों दरना खायनाय दरना खायफ्राव जों साइमानो दिनै पार्लियामेन्ट दिनै चलाय दंनाय पार्लियामेन्टनि समायावनो जों थिक जरानाय थांखा आरो दिनै वानसकमोन ताकलाय जों दिनै पार्लियामेन्टनि सेसन समायाव दिनै आवाजनि खरां तैबो तरनाय दिनै तै मुभमेन्ट तैबो करागनाय तामनोके जों सारा मुसुगो दिनै इन्डियान बर'रावनो दिल्लीनि दिनै मिनिस्टारावनो जत इन्डियान बर'राव वानसकथों जे दिनै तिब्रा सारक तिब्रा हागो जों दिनै ससियेल जास्टिस जों मानलिया जों जास्टिस जों दिनै गरैखा तै जों नायमानि अब जतनि इमां अब शुधु पार्टी आईपीएफनि तैतिफ्रा मावथा नायमानि सिमिया इट बिकाम पीपल मुभमेंट इट बिकाम पीपल डिमांड इट्स नॉट ओनली आईपीएफनि डिमांड एन्ड तिब्रा मावथा डिमांड नाउ आवर डिमांड बिकाम पीपल डिमांड बरं नायमानि अब खाकागो आनि बागै जों दिनै ताकलाय जों 2021 दिनै बागै बेलाइखे दिन गाहाम जों खाकागो ताव जत्तन जों बरं रक दिनै सिख्ला रक दिनै स्टुडेन्ट दिनै कर्मचारी दिनै जत्तनो बर' रक दिनै कृषक जत्तनो वानसगो दिनै आल्टिमेट गोल दिनै आल्टिमेट थांजाकनि लामा हांखाय जों टिप्रालेण्ड बा गेट डेभेलप माना नांनाय अब वानसगैनो जों दिनै ताकलाय जों थांना नाय दङ दिनै लाइबो मोनांनाय तैबो जों जे वानसग माने दिनै जों जत्तनो वानसगो जों थानसा खालायगै जों खा बाक्सा याफ्रि बाक्साखौ जों सामुमा थांनाय अब साक्सेस जों दङ बनि बागै आं जत्तनो हायनो हाय बेलाय हामबाय मारनाय तैबो दिनै गोबां दिनै क्लासिकला बुलिसिकला जों फायनाय रक निरक जे कस्त मानाय जों साइमा माजिं जरा गोचांमा जरा दिनै रक कस्त मानाय नों चामा नमा रक जे हामफाय आं फोनंनाय किन्तु अब पार्टी मुभमेंट अब जों सेक्रिफाइस मा खायनाय जों मुभमेंट खायखो जों कस्त मानाय अब जों सिगार मा खायनाय आं कयनाय जत्तनो जों थांफ्राव दिनै सिख्ला रक दिनै चिराय रक जत्तनो गाहामखौ थानाय हंथों डिसिप्लिन मेनटेन खालायनाय हंथों जों दिनै मुभमेंट जों खाय दङ अब कुनु दिनै तंथ'नि थांगिया जों बेरायगानि थांगिया अब दिनै मुभमेंट जों दिनै सेक्रिफाइस मा खायनाय आं कयनाय जत्तनो लामा कलक मा जों थांफ्राव जाहाथे डिसिप्लिन भाबे जों थांना नांनाय जों साजा नांनाय येस पिपल अफ त्रिपुरा द त्रिपुरा पिपल आर भेरि डिसिप्लिन भेरि इउनाइटेड भेरि हाम्बल अबेखे जों बोरै मा फुनुंनाय अब आं कयनाय जत्तनो जाहाथे गोजां गोजां खालाय थांलाय जादि जोंबो थांनाय जों खोना थांनाय अनेक दिन लिडार रक जों थांनाय जागा आं खोनाखा दिनै जत एमएलए दिनै आईपीएफ पार्टीनि एमएलए दिनै त्रिपुरा मावथानि EM बा MDC बराबो थांनाय इंक्लुडिं महाराज आं कक्स लायखा बाबो खोना थांनाय आंबो खोना थांनाय लाय जों आरो जत्तनो जों अलरेडि एरेन्ज खायजाक फियाबा जों नुखा लार्ज नाम्बार आसे बर' गोबांनि बागै बर' तंमानि चामानि केसा प्रब्लेम मोननाय आं साइमानो आरो गोजांमा जरा तैबो आं सानाय अर दिनै जों खोनाखा दिल्लीआव डेंगु हिसाब रुगि दङ जत्तनो केयारफुलि जों चेतना मा दंलायनाय दिनै तुइ नुमा रक चामा रक थुमा रक जों केसा गाहामखौ मा दंनाय ताबो गोजांमा जरा तै डेंगु दङ जों खोनागो दिल्लीआव आबाङै जों जत्तनो केयारफुल खामा दंलायनाय आं कयनाय जत्तनो डिसिप्लिन तुयै जाहाथे जों दिनै मुभमेन्टआव साक्सेस मा खायनाय आई एम भेरि ग्रेटफुल टुडे एन्ड आई एम भेरि हेप्पी that this is the history of our Tripura, that for the long time, as you know, IPP party is demanding, and IPP party is having movement, continuous movement since 2009. And this year it is a very become peculiar and very fortunate that we can go together jointly, both party IPP and Tripura Matha are having joint movement, so it become more stronger and stronger, and our voice will become heard. Our voice become more louder and louder, and this is time that the parliament session is going on. So during parliament session, we want to raise our voice. We want to give our message to the parliamentarian and all the leaders of Delhi, all Indian people, to listen our voices, to heard our cry and our agony
As you know, people of Tripura, especially indigenous people of Tripura, were deprived for long years. So our main target, our main goal is to achieve our statehood in Tripura for the people of our state. Therefore, our demand will become more stronger and our voice will become more louder. So this I really thankful, especially to our Bobakara, our Maharaja, for his long demand, dream that he want to unite together, he want to work together with everybody. Therefore, I appreciate him. I thank him from my bottom of my heart, and especially I thank all the leaders, senior leaders of the both party, IPFT and the Jamatia, that we were sincerely, unitedly will work together, and we have all the about the program after Delhi movement. Again, and then coming January, February, and in coming days, we'll work together unitedly. And there are a lot of planned projects were already taken off. And I hopefully, I think the people of India, leader people, BJP leaders, and all Congress leaders, every leaders will listen our voice, and hopefully our movement will become stronger. And hopefully, within very 1 or 2 years, our demand will be successful. This is our hope and aspiration. And I want to tell the people of Tripura that our history is very peculiar. Everybody know our history. So when memorandum, we are going to give jointly. Only one memorandum will be given, and both our leaders will give signature in the memorandum. There will be only one memorandum will be placed to the home ministers and the prime ministers and the donor minister. So we are going to place our demand unitedly. Thank you.